Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। नै आंहा दिनै जोंनि न' खाथियाव मादैमोनहानि न' गोदान हाबनाय दङ। बेयाव ओंखाम जानो फैदों आरो ना। नायलांबानो जाबाय। रुमखौबो दा देखायगोन आङो न'खौबो। फार्स्टआव ओंखाम जानानै लागोनसै ओमफ्राय उनाव नायनोसै आरो ना। ओंखाम जानोसै नै। ओंख्रिया जाहैबाय दालि, आलु कफि लाब्रा, अमा बेदर आरो बोरमा बेदर। जानोसै होमबा। न' गोदानखौ नायनो नागिरदों जोंहा। न' गोदानखौ नायनोसै नै। बेयो जाहैबाय ग्राउन्ड फ्ल'रनि। फैदो नायदो बाबा। नै फैदो। बे किचेन जागोन। ए ओमफ्राय ओरैथिंजाय मा दं गासिखौबो नायजोबसै। दैखर बाथरुम नामा? ए बेनो बैथिंनिया ना? बेनो बैजों हाबबोनाया दा? नायसै बाल। औ बे स्ट'र रुम एसे गाहाय आरोना बियो। ए खोमसि दा फैदा गोजौ गाखोलांसै। फैदो नि फिथाइयाबो नै बिसिनिनो नङाबो लाजिबावबायहाय। गोलैगोन दे बाबा। बिथिंजाय औ बाल र' ए नै बे आनैनि रुमनो फैद' नायसै। हामसै दे। लाइट होना होदो। बेनो ना फालेङा मोनसेया ओमफ्राय मोनसेयालाय? ए बेयाव माबा दं बाथरुम नामा? ए फै जोंनि न'खौ नाहरनो। लाय जोंनि न'आ। आबैया बे आनैनि ड्रेसिं रुमनो नै। देलायग्रा होननायलाय बेयाव नायो मालाय। लाजिबावबायहाय। नैबेलाय ओमफ्राय ए नायनो आबौ आबैनिखौ। औ मोजां नुदों ना कालारखौ? बे किचेननो। हेन्ड वाश खालामग्रा। थोत्स बिदि दा खालाम। नालाय बाबा गोजौ जाबायबा दा नै बेयो गोजौथाराव फैबाय जोङो। बे दादां बेयाव भारा होगोन ना? सोरबा थागोन बेयाव दस्रा। ओमफ्राय नैबेलाय ए
आखिजों मालाय साजायदों माबाफोरखौ दोनफैजोबबाय बानलुफोरखौ जा मोजां जाबावगोन बेयाव सान्दुं नांनानै हो बे माबासो बाबा बाथरुम फायखानासो मा खोमा जोंहा दाना नायखांबाय नै दा ओंखारलांफिनसै जों गाहायाव लासै थाबाय बाबा